তিনি হরনি দেড়টাও বেলবেলি টিএসআর কেমনি গানা আর কাছে চিনি বিশ্বচন্দ্রপাড়া সমৃদ্ধ কুমা কোনো আসলে পলিটিক্যাল বাই গরংজাगिया हेबाबो तिफ्रा मथानि सापोर्ट अरब सिमेन्ट दुकान दै दंजामानि बिनि नग हरनि देरता हाइजराव बुम खितार पाइका बुम खितारै बुम पे बुपेरखा जोङो बुमनि जे पेरमानि बाय अर जों वाल दग बिनि जे बिल्डिं वाल दंमानि अबर कागै थांका तब एके तीन दग गोबां मा माने र पावै थांबाय क्या बुम एसे बुम जे स्ट्रं अब खितार मानि बागै बने बागै बरक मिया थिक देरता जराव आनो फुन खैखब आं सिलिया आं थुइबाय क्या दिनै फुंनायद्राव फुन खैमार साथे साथेनो आं लकेलनि जारासिनि जे कर्मी दंनाय तिफ्रा मथानि बरकनो जों जानलायगा गोबां अर्गानाइजेसन थानाय लिडारकनो जों जानलायखा ताई अबसानक माने साथे साथे जों आं थानातै खबर नाहारका थानातै खबर ना माने बरक ठीक मते अब बरक बक मिया हरन फाइ बरक खैमे बरक थुजाक एरपर लास्ट आं एडिशनल एसपीआई कक साका एडिशनल एसपीआई कक सामाने परे चिनि एसडीपीओ जेटा चिनि जिरानिया एसडीपीओ तमाने बाबा कक सालाय चंगरा ठीक भिजिट खेलिका स्पट अनलाइन बिरिदे कासुनानै हाय का हामिया खालायदेन जों रम दनानै आबन बगे जतन आबुक देनै आं एसे कक छैना जत बरनो दासे कबगे आनि कक सामनो सकना हामा सरकार जे जुतों दं माने बरनो दर फानु पाजिया उत्तर मासा दक्षिण मासा माहाय यांनि मासा यांनि मांनो हाके थमलायै अब हाकेनो बर गुरिलाय दङ थुलायो चम्पकनगर खारै दङ चम्पकनगर वानसाबारि सालबोसो माखि दंनाय साबो दं अब सिवो आरो नै बाय मासा मांनो यां पारा दंनाय सिजे खलाय चुपि चुपि सामं खलायो ओ लकेलनि बरनो खायते बियां बर फाइनबा अर कुनु दिन अर जागवा दैलेमुरान बर खलाय फाइया है कुन दिन सिमनान बर खैया है का कुन दिन अर तब चिने मन्त्री विकास देबन एरेन बर फाइदर गुनुल खायनि ओ एरेन बरनो खायनि ताइ साइ साब खायनिबा जों तो सिबलाय साबो बो सामं साबो बाय करन दं बो बरक बो सामं बाय करन दं एरेन बरक जों सिलिया जारा एरिया नै जारा जे नेतृत्व खायतना हैगा चिन पुलिस प्रशासन बन बरक जाना दंगाबो जुदु सानानै करे साइनो मानै दं हांखाय अब जों तब ओ एरियान बरक ननै कुनु दिन गुबुन जागानि बरक हाकचलनि बरक फाइबर खायबा